दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डियानि CSS फान्डनिफ्राय जोंनि फरेस्ट बिफाना मानव गेदेर जोंनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव मोनसे अनसुंथाइ मोनदों। बे अनसुंथाइनि दारैनो नैबे जोंनि बरन'दि वाइल्ड लाइफ सेंक्सुवेरिखौ प्रटेक्शन होनायनि मुङाव बिसेस भाबै जोंनियाव हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टआ बारा जाबाय थानायखाय सलार फेंसिं होनायनि बेबस्थाखौ दिनै जों जागायबाय। बेयो जोंनि जागायजेननायसो, जोबथानाया मालाबाबो फैनाय नङा। जागायजेननाया थानायनि उनाव जोबनाया गोबां सम लायो। ओंखायनो जों जागायजेननानै खोब खम समनि गेजेरावनो जों प्रटेक्शनखौ माबोरै होनो हागोन बेनि बेबस्थाखौ लादों। गोजोननाय मोन्दों बे हालामनि रायजो राजाफ्रा जोंनि सरकारखौ हेफाजाब होनायनि थाखाय। गोबां जायगायाव बेबायदिनो मैदेर आरो मानसिजों कनफ्लिक्ट जागासिनो दङ, जेरैहाय बे मोनसे धनस्रि डिभिजनाव दं, अदालगुरियावनो गोबां दङ, साग्लेसार बायदिसिना बेफोरावबो माखासे फेन्सिंनि गोनां दं। बेफोरखौ माबायदि बुंनानै फोजोबनो हाया बा रायलायनानैबो फोजोबनो हाया। मानोना जोंनि BTC हालामनि जेसेबां मानि 33% हाग्रा बिफान, बे 34% माने फरेस्ट एरियाखौ बै समाव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय दिनैनि दिनाव बिनि बिबोनां मनमोन ब्रह्मनि जा दप्तफोरनि बिखा संनानै बाथ्रा बुंलाबायनाय, बेफोरबायदि सरित्रनि मानसि थानायखायनो समाजखौ सिबिनो रोङै, समाजजों सोमोन्दो लाखिनो रोङै, बेनिफ्राय समाजनि मोजां खामानि साननो रोङै, माने खर' गैयै खांख्राइ 10टा सिजों जेरै मालायखौ एग्रांलाबायबाय थायो, हमग्रांलाबायबाय थायो, बेफोरबायदि केरेक्टारनि जोंनि BPFनिफ्राय जायनि जाहोनाव बिथांमोना 34% हाग्रा बिफानखौ फोजोबनायनि जाहोनाव दिनै हिउमेन एलिफेन्टल' नङा, हिउमेन एनिमेल कनफ्लिक्टआ बारा जागासिनो दङ। आरो जोंनि मानसिफ्राबो गोबाङा मैदेरनि लामायावहाय न' लुनायनि थाखाय बेखौ होबथानायाव खोब गोब्राब जानानै फैदों। अब्लाबो जोङो हानायमानि मिटिगेसनखौ जोङो खालामबाय बा खमायलांनायनि, बाङाय खालामलांनायनि राहा लामाखौ जोङो लादों जेसेबां हायो। अब्ला रायजो राजाफोरनिफ्राय जों अब्लाबो मोनसे हेफाजाबखौ बिदों। रायजो राजाफ्रा हेफाजाब खालामोब्ला जोंनि सरकारा दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BJP, UPPL, GSP जों जथायै खुंनाय मोनसे सरकारा प्रब्लेमखौ सल्भ खालामनो हागोन, बेखौ जोङो फोथायनाय दं। दिनैनि जिथु बेखेवबाय, बे बेखेवनाया बेसेबां गोलाव जागोन आरो बेसेबां फैसा? बियो 1.4 crore अर्थात 1.04 crore थारमाने 1.4 लाख थाखा। बेवहाय बेसेबां थांगोन आं टेकनिकेल मेटारखौ मिथिया, बेसेबां किल'मिटार थांगोन, जायखिजाया बेखौ टेकनिकेल डिपार्टमेन्टनि मानसिफ्रासो मिथिसिगोन। खिन्थु मोनसे माबायावहाय 4निफ्राय 4.5 लाखनि बारा थांनो नाङा, बे इन्जिनियारफ्रासो मिथिसिगोन। होमब्ला बिदि थाङोब्लाथ' जों गोबां किल'मिटार लामा फेन्सिंखौ बानायनो हागोन। उदालगुरियाव गोबां आयेन बेरेखा बेबायदिनो साहा आबाद दङ होननानै मिथिनो मोनो। नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों स्पेसियेलि आं जोंनि सरकार दाजेननाय समनिफ्रायनो रायजो राजाफ्रा आसिरबाद होनाय बायदि फरेस्ट बिफानखौ सामलायनाय समनिफ्रायनो आं बुंबोगासिनो दङ जे हाग्रामानि दिनाव 20,000 हेक्टर हाग्रा बिफानखौ सिफायनानै साहा बागान बानायदों। नोंथांमोननि MP दैमारि बिथाङा गावनि फरेस्ट एरियायावहाय, रिजार्भ एरियायावहाय बा जोंनि गभर्नमेन्ट लेन्डआवहाय, कास्ट लेन्डआवहाय आनअथराइज भाबै बिथाङा साहा बागान बानायदों। गतिके बिनि एक्सनखौ जों लालांखागोन। मानोना बे फिसा फिसा साहा बागानफोरनिफ्राय टटेलि जोङो स्टाडि खालामनानै मोनबाय, जोङो गासै 85 मिलियन केजि जोङो साहा बागान मोनो। 85 मिलियन केजिनिफ्राय 5 फैसाबो रेभिनिउ फैयोब्ला बोसोरावहाय बेसेबां रेभिनिउ फैयो नायलाय। आरो बे हाफ्रा दिनैसिम थाइसे रेभिनिउ होआखै गभर्नमेन्टनो। गतिके गाबोन जोंहा इसि दङ, बे इसियाव जों बिराद स्ट्रंलि पास खालामगोन। सोरखौ माबायदि फाइन खालामनांगौ, माबायदि लानांगौ, बिनि बेबस्थाखौ जों गाबोन लागोन। मनमोन ब्रह्मआ नोंथांखौ सासे रुपन्थि होनना हाग्रामा मनमोन ब्रह्म बिसोरथ' आं दहायनो होनखाबाय, खर' गैयै खांख्राइ, मिथिबाय? खांख्राइया जेरै खर' गैया, बिस्रा मेलेम गैया। खांख्राइया जेरै 10टा आथिं दङ, 10टा आथिंजों बबेबा मासे खांख्राइया जुदि गोजौआव मानखोनानै जौखोलांनो नागिरोब्ला बेफोरबायदिनो खालामो। मालाबा बियो बर'नि जौगानायखौ नागिरदोंमोन नामा BPFआ?
मालाबा बिपिएफआ बर' अना बर' खौसे जाथों इउनाइटेडलि समाज दाथों होनना नागिरोमोन नामा बिसोरो देगारसो सुयोमोन नंखायनो बिपिएफनि साफ्रोमबो लिडारानो माफा माफा खर' गैयै खांख्राइ जोंनि बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मानगोनां रन्जित बसुमतारी बिथांखौ आङो आंनिफ्राय लोगोसे जोंनि उदालगुरि जिल्ला बिसेसकय बे भेरगाव साब डिभिजननिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिगोन मानो होनना बुङोब्ला बिथांनि दैदेननायाव आरो बिथांनि नाजानायावनो भारत सरकारनिफ्राय मोनसे आसनिखौ लानानै फैनो हादों आरो जोंनि नैबे बरनदि हाग्रामायाव गोलाव समनि मोनसे बे जेंना गोबां बोसोर बे जेंनाजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोगा मोगि जानांदोंमोन मैदेर आरो मानसिनि जि मोनसे जुजिनाय जायखौ मेन एलिफेन्ट कनफ्लिक्ट होननानै सारा आसामावनो मुंदांखा जादों मैदेरबो थैयो मानसिबो थैयो दा बे मोनसे जेंनाया जोबनो गैयै मोनसे जेंनामोन आरो बिनि थाखायनो भारत सरकारनि मोनसे स्किम जायखौ सलार फेन्सिं माने सान्दुंनि गोहोजों फेन्सिं होनाय बे हाबाफारिखौ दिनै बेहाय बेखेवनाय जाबाय आरो बे सलार फेन्सिंनि गेजेरजों जोंहा मोनसे फोथायनाय दङ 100% बे जेंनाया जोबाब्लाबो नाथाय गोबां जेंनायानो मानसि आरो मैदेरनि जि जुजिलायनाय बे जेंनाया जोबगोन आरो बेवहाय जोंनि मैदेरनि जिउआबो बासिगोन आरो सुबुंनि जिउआबो बासिगोन लोगोसे धन सम्पतियाबो रैखाथि मोनगोन आं बेनिखायनो बिथांखौ साबायखर जासियो बियो मोनसे बार्निं कुइसन बियो नैबे अभयारण्य एबा बियो जाबाय मोनसे वाइल्ड लाइफ सेंचुरि बाहाय जिब जुनारखौ जों लोगोसे हाग्रा बंग्राखौ बाहाय रैखाथि होनाय जायो नाथाय जोङो नुबाय गोबां जाहोनाव हाग्रायाव जिब जुनार जानाय जि आदार जायखौ जोङो जिब जुनारा जायो बिफां लाइफां बा बिफां लाइफांनि फिथाइ बेबायदि जायखौ जोङो आदार होननानै बुंदों बिसोरनि बे आदारा थारैनो जोबबोदों जायनि थाखाय आदार नागिरनानै हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा खुलिसिम एबा गामिसिम फैयो दा बिनि जेंनानि सायाव सावरायनाय जादों जोङो खननै जेसेबांखिनि वाइल्ड लाइफआव एबा हाग्रा बिफानाव खामानि मावग्रा NGOफोर दङ आरो जोंनि एक्सपार्टफोर वाइल्ड लाइफनि बिथांमोनखौ लानानै जोंनि बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खननै जोङो सावरायखांबाय बेनि माखासे जेंनाखौ बोरै जोङो सुस्रांनो हायो आरो दा गोबां सावरायनाय हाबाफारि जोङो लाबाय थादों दा बेयाव गोबां जोंनियाव मेजारमेन्ट बा गोबां लामा जोङो ओंखारनायखौ जोङो नुदों दा बेयाव खायद एबा आदारनि बिफां गायनायनिफ्राय लानानै माखासे एलिफेन्ट करिडरफोर दङ जायफोरखौ मानसिफ्रा दखल खालामनानै दङ बेफोरखौ क्लियार खालामनाय दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिया खम समनि गेजेरावनो जागोन दा बिदि जुदि खालामना होनो हायोब्ला हाग्रायाव जिब जुनार थानाय बा बिथांमोना आदारनि आंखाल जानांनाय बिनिफ्राय जेंनानिफ्राय बिथांमोनाबो बा जिब जुनाराबो बारग'गोन आरो होमब्लानिया हाग्रानिफ्राय मानसि थाग्रा थावनियाव मैदेरानो होन बा गुबुन जुनारानो होन ओंखारबोनाया जथेस्थ' खम